बे काजलगावआवहाय माने खेलाखौथ' काजलगावनिफ्राय होआखै जाहैबाय खाग्राबारि काजलगावनि खोलाहा 9 किल'मिटारनि खोलाहा खाग्राबारि होननाय मोनसे जायगा दं बे जाहैबाय माने खाग्राबारि माइनाव जुबक संघा नैबे कमिटिया बे लटारिखौहाय माने बानायदों खारना जाहैबाय माने बिथांमोननि जे बैसागु रंजालि बैसागु सेलेब्रेशना देग्लाय 50 बोसोर जाबाय आरोखि फैयै फैयै 1974 आवनो जागायदों जाहैबाय देग्लाय 50 बोसोर जाबाय दा बिनि खुसियावनो बिथांमोना देग्लायनि रंजालि बैसागुखौ ओरैबायदि रंजा बाजा खुंनो सानदों दा बेनिखायनो नैबे एसे माने एसे अनसुंथाइ जेन' मोनो बे लटारिनि दारै बेखौ बिथांमोना बानायदों आरोखि बिराद गिदिर लटारिया माने फार्स्ट प्राइजआ नैबे स्टार बास आरोखि 38 लाखसो जागोनदां दामा जों नुफेरबावाखै ओमफ्राय 15थासो मोजां प्राइज दं आरोखि ओमफ्राय बेखौ आङो नुनानै बिराद गोजोनबाय लबजोंनो आंबो बुक मोनसे लाबाय आरोखि औ मेगनानो गासैनि गिरि आरोखि बेनो गोजोन होयो बेनो माने खुसि मोनहोयो दा नोंथांमोनखौबो बयखौबो खावलायहरबाय बिथांमोननि हेड काउन्टारा नैबे काजलगावआव जागोन ओमफ्राय मोननै मिनि काउन्टार जागोन जाहैबाय खासिखत्रा बासुगावआवहाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनाबो लादो बिथांमोननि मोनसेल' मथ'आ बेनो जेन' कालसारखौ आरो जे रंजालि बैसागुनि जे मोनसे गोदो जोंनि आजौ आजैनिफ्राय फालिबोनाय मोनसे फोरबो बे फोरबोखौ बिथांमोना एखेबारे आब्रुथि गोनाङै गोजौनिफ्राय गोजौ मोजांनिफ्राय साबना हामसिन बिदि खालामलांनो बिथांमोना मिजिं थिदों देग्लाय एखेबारे गोगोम गाजा गोमजा खालामथारगोन जाहैबाय आरो खालामबोगासिनो दङ देग्लाय 50 बोसोर जाबाय बेनो आरोखि गोबां मुभिफ्राव डायलग होबाय नोंथाङा दिनै गुसु मोनसे नों गोसोआव थानाय डायलगखौ बुंनो आंथ' मा डायलग होबावनो रायजो राजा नुबाय थाखायो आङो बेखौनो खावलायो आरोखि बयखौबो थैबा जोब्बाय बे बाथ्राखौ आङो जेरावखि थाङा मानो आं बुङो मानसिफ्रा गोबां थाखा खामायनायाव बेस्थ' महर साजायनायाव बेस्थ' गोबां गावनि गोहोखौ बारा खालामनायाव बेस्थ' नाथाय थैबा जोब्बाय जेबो थांफाय आरोखि बेनिखायनो आंनिब्ला माने ओरैबायदि दा माने मास्टार हौवाखौ सिख्लाफ्रा गोसोथोला मानो गोसोथोआ माने मास्टारफोरनि बेथना लिमिटेड जाहैबाय ना दख'ना 20,000नि बायनो हायो ना 5 स्टार 3 स्टार मोजां रेस्टुरेन्ट गौरांबिलि रेस्टुरेन्टफ्राव जाहैनो हायो बिराद निरासा आरोखि आजिखालि सिख्लाफ्रा माने मा बुंनो ओरैबायदि निरासा माने मास्टार हौवा नायफैब्लाबो जाबांनो नागिरला आरोखि जाब्लाबो माने एसे एखेबारे आलदा मोनसे माइन्डनि गोसो गियान थानाय आलदाया जागोन आरोखि खिन्थु बोथोरा सोलायबाय एखेबारे गारि गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर माबा माबिखौल' सिख्लाफ्राबो नोजोर होसै ओरैबायदि माने जालांबाय आरोखि दा ओंखायनो सेंग्राफ्राबो लबजोंनो बिफानि गस्ला बायनो होनाय फैसा माबा माबि होनाय फैसाजों लटारि लाग्रा जाबाय आरोखि थार मोनगोन बास मोनगोन माबा माबि मोनगोन माने हरसेयावनो मालिक बिदि आरोखि होमबाना गोसो जानाय हिनजावखौ मोनबाय दा बेयावनो बिदि जाबाय आरोखि दा ओंखायनो खावलायदों सिख्लाफोरखौबो सेंग्राफोरखौबो थाखा फैसायावबो न' गिदिरावबो गोजोननाय गैया फैबानो जोब्बाय माने गोजोननाया गावबा गावनि सायावसो नोङो जुदि थाइबानि लाल साहाजोंबो उदै बुङोबा बै 500 थाखानि साहाजोंबो एखे खोथा बेयाव खुनु डिफारेन्स गैया दा बेनिखायनो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय जेन' थाखा फैसायावल' गोसो होनानै पावार माबा माबियावल' गोसो होनानै जेन' जिउखौ बिथायलाङा माने आसल गोजोननाया गुबुनखौ हेफाजाब होब्लासो गोजोननाय मोनो बेखौ आंखौ बुंनायखाय फाग्ला साननो हागौ प्रेक्टिकेला फाग्लाखा होननानै मालायखौ हेफाजाब होयोबा माबायदि गोजोननाय मोनो होनब्ला जेनेबा नोङो गाव पापि गुन्दाब्लाबो जेनेबा सोरबा बिबाय आरोनो नोङो 200 थाखा हरब्ला गावखौनो गोथार मोनफ्लांगोन आरोखि मोनथिगौ जेनेबा सोरबा गरिबनो एसे अनसुंथाइफोर हरोब्ला एडमिसननि न'नि माबा गाननाय जोमनायनि ओइ समावसो गावखौनो गोथार मोनफ्लांगोन आरोखि नों जेब्ला स्करपिय 22 लाखनि टप मडेल बायगोन ना बे समाव गोथार फिलिंआ फैया बे समाव दुगा फिलिंसो फैयो नै आंबो बायनो हाबाय बे देखायनाय मुदा फैगोन आरोखि गोसोआव बे गोजोननाय नङा बे माने गोथार फिलिं गोजोननाय फिलिंआ फैया आरोखि जेराव गोथार थायो बेयावसो गोजोननाय थायोना जेनेबा नों गाबोन 5 थाला बिल्डिं लुबाय ओरैबायदि लुबाय टाइल्स आरोखि बे समाव नोङो गोथार गोजोननाय फिलिं फैया मा फैगोन नै
आं बानायनो हाबाय दुगा नैबे फिलिंसो फैगोन आरोखि दा आसल गोजोननाय आरो गोथार जिनिसखौ नांगौबा मालायखौ हेफाजाब होनाय मालायनि मोजां मावनाय नैबेयावसो दं आरोखि दा आंना बुंनाया बारा जादों जानो हागौ एसेखिनियावनो दोनथ'बाय आरोखि खुलुमबाय लटारिखौ खिन्थु लादो आरोखि बे खाग्राबारिनि रंजालि बैसागुनि नामाव जे बानायनाय 12 मेआवहाय जागोन लटारिनि खेलाया नोंथांमोना जायोबा प्राइजखौ आराम लांफैदो आरोखि आरो बयबो टिकेटखौ लानानै बे खाग्राबारि जे माइनाव युबक संघा बेखौ हेफाजाब होदो आरोखि बे कमिटिखौ बयखौबो खुलुमबाय गोजोन्थों जोंनि बे दिनैहाय जिखिनि लटारि बिखांनानै थांखि लादों बे थांखियानो जाहैबाय जोङो 1974 अर्थात 1993 मायथाइनिफ्राय जोङो गल्डेन जुबलि खुङै मा होनो बैसागु खुङै खुङै दिनै 2024 मायथाइ बे 2024 मायथाइयाव जोंनि जिखिनि आफाद बे आफादा जोङो रायजोनो मोनसे थांखि लानाय जादों जे जोङो बयनिबो थांखि बायदियैनो दिनैहाय नैबे लटारि खेलाखौ जोङो होनो थाखाय आवगायनाय जादों दा बे हिसाबैनो जोङो दिनै जिखिनि दिनैनि बे अपेनिंनि हाबाफारि बे अपेनिंनि हाबाफारिखौ जोङो एसेखिनियाव जोङो फोसावबाय होननानै एबा बेखेवबाय होननानै जोङो आखायाव लादों आरो बे जोंनि हाबाफारियाव आलासि महरै जोङो लिंहरदों आदा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङाबो जोंजों एसे सिगाङाव गोबां बिहोमा होलांबाय बिनि थाखाय आङो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आफादनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय मा प्राइजखौ लानो नोंथांमोननि बे खेलाखौ दिनैहाय जोङो बे अपेनिंआव जोंनि आफादा थांखिनाय बायदियै जोङो मोन 12टा प्राइज लानाय जादों बेयाव सेथियावनो दङ जोंनाव टाटा आल्ट्रा बास 44 सिटार +1 आरो बेजों लोगोसे नैथियाव दङ जोंनाव महिन्द्र स्कर्पिय थामथियाव दङ महिन्द्र थार ब्रैथियाव दङ XL6 नेक्सानि बेनिफ्राय बाथियाव दङ फ्रन्स नेक्सानि दथियाव दङ बलेन' स्निथियाव दङ स्विफ्ट डिजायार दाइनथियाव दङ टाटा पान्च आरो गुथियाव दङ वागनार आर जिथियाव दङ अल्ट' केटेन VXI मडेलनि बेनिफ्राय जिसेथियाव दङ सेलेरिय जिनैथियाव दङ इगनिस जिथामथियाव दङ अल्ट' केटेन LXI मडेलनि आरो जिब्रैथियाव दङ महिन्द्र ट्रेक्टर जों गंसे लाफादों जिहेतु जोङो आबाद मावनानै जाग्रा मानसि गामिनि हिसाबै बेखौ जोङो आबाद मावग्रोयो बिथांमोनहा जुदि बेफोरखौ मोनोब्ला गोबां हेफाजाब जागोन बेखौ जों मिजिं खालामदों आरो 12थियाव दङ मोनसे गोदानै लन्च जानाय इनफेक्ट बेबो नेक्सानि आरो बेजों लोगोसे बुक प्राइस हिसाबै दङ सेथियाव DBS आपाचे 160 नैथियाव दङ पालसार 125 बे बुक प्राइस आरो थामथियाव दङ जोंहा TVS एन्टर ब्रैथियाव दङ जोंहा SF डिलाक्स हिर'नि बाथियाव दङ हिर' सुपार स्प्लेन्डर बे जाहैबाय बुक प्राइस आरो जायफोर बिथांमोनहा बुक फाननानै माबानो हागोन बिथांमोननि थाखायबो जोङो स्कपखौ होनाय जादों आरो बेखौ लाग्राफ्रा बोरै मोननो हागोन टिकेटखौ जोङो अफलाइन बिथिङावबो होनाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोङो अनलाइन बिथिङावबो होनाय जादों दा जायफोर बिथांमोनहा गाव गावनो अफलाइन बिथिंजों लागोन बिथांमोनहा गावनो फिजिकेलि आरो जोंहा माखासे डिलार्सफोर दङ बे डिलार्सफोरनिफ्राय बिथांमोनहा बायनो हागोन आरो नैथियाव जायफोरा अनलाइन लानो गोसो गोजान गोजाननि बिथांमोनहा फिजिकेलि फैनानै लाफैना गोबां उसुबिदा दा बिनि थाखायनो जोङो अनलाइननिबो बेब'स्था खालामनाय जादों आरो बे अनलाइननि थाखाय जोङो बेक साइडआव सुखियायै मोनसे माखासे मबाइल नम्बरफोर होनाय जादों बेयाव बिथांमोना कन्टेक्ट खालामबानो बिथांमोनहा मोननो हागोन आरो टिकेटनि बेसेनखौ जोङो सरासनस्रायै 100 रां बानायनाय जादों बिनि गेजेराव बुक लायोबा जोंनाव मोनसे कनसेसन दङ आरो डिलार हिसाबै थाङोब्ला माखासे कनसेसनखौ मोननो हागोन बेयाव डाइरेक्टलि जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जोङो टिकेटखौ जागायनानै मथा मथि जोंनि खेलाया 12 थारिख मेयाव जागोन बे हिसाबै जोङो जेसेबां हायो बिनि सिगां जों 10 थारिखहालागै फोजोबनायनि बेब'स्थाखौ लादों आरो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फरायसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।